खुलुमबाय गासैनिसिम खुलुमनाय बावहरबाय कामरुप डिस्ट्रिक्टनि जानानै फैगोन सेप्तेम्बर दाननि 7 तारिखआव जोंनि रङिया कलेजाव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि माल्टि टेलेन्ट माने रियेलिटि शो जानो थांगासिनो दङ। बाव माने गासैबो माने जोंनि कामरुप डिस्ट्रिक्टआव जिमानखिनि माने टेलेन्ट थानाय मानसि दं बा जिमानखि रोंगौथि दं दा बाव माने दिन्थिफुंनो थाखाय मोनसे खाबु होनो थाखाय जों बै बड'लेण्ड गट टेलेन्ट माने सिजन 2 खौ खुंनाय जादों। गतिके गासैबो बाहागोगिरिफ्रा गासैबो माने फैनानै माने बेयाव बाहागो लानो थाखाय जों खावलायनाय जाबाय। जों बेयाव माने डिस्ट्रिक्ट वाइजआव प्रथमाव माने जों फार्स्ट टाइमाव डिस्ट्रिक्ट वाइजआव खुंनाय जादों। माने थांनाय बोसोरावबो बे जाना थांबाय, दा माने थांनाय बोसोराव जों माने खुंनो मोनाखै नालाय देग्लाय सिजन 2 खौ जों खुंनो थाखाय आखायाव लादों। बे खुंनायनि गेजेरजों जों जोंनि जायगानि गासै माने रोंगौथि थानाय माने मानसिफोरखौ जों दैखोलांनो थाखाय मोनसे थांखि लानानै जों बे अडिशनखौ खालामनाय जादों। बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट वाइजनि जाना थांनायनि उनावनो बे मोनसे मेगा अडिशन जाबावगोन, माने उदालगुरियाव जागोन बा माने क'क्राझारावबो जानो हानाय, बेखौ माने थिग खालामनाय जायाखै। गतिके बेनि द्वारा माने जों टप 10आव जुदि थांनो हायोबा जों मोनसे प्राइज माने मोननो हागोन। ओंखायनो गासैबो माने बादायगिरिफोरखौ माने फैगोन 7 तारिखआव माने फैनानै माने बाहागो लानो थाखाय खावलायनाय जाबाय। बेयाव माने अकल मोसानाय मुसुरनायजोंल' नङा, माने गासै माने जिखुनु टेलेन्ट थानाय माने थानाय मानसिफोरा फैनानै बाहागो लाफैनो हागोन, गाव गावनि टेलेन्टखौ देखायफैनो हागोन। बेयाव माने कुनु धरनाव माने एज लिमिट थानाय नङा। बेयाव माने आदार कास्टफोराबो फैगोन माने पार्टिसिपेट खालामगोन। बेयाव माने नो कास्ट नो माने एज माने लिमिट माने बेयाव गासैबो माने बोराय बुरैयाव फैनानै माने गावनि रोंगौथिखौ देखायफैनो हागोन। ओंखायनो नोंथांमोना माने फैनानै बाहागो लाफैनो थाखाय खावलायनाय जाबाय। নমস্কাৰ, আমি এটা ভাল বাৰ্তা দিব বিচাৰিছোঁ। অহা 7 ছেপ্টেম্বৰ তাৰিখে ৰঙিয়া মহাবিদ্যালয়ৰ কামৰূপ ডিষ্ট্ৰিক্টৰ তৰফৰ পৰা আমি বডোলেণ্ড গট টেলেণ্ট ছিজন 2ৰ অডিশ্যন ল'ব বিচাৰিছোঁ। সেয়েহে আমি কামৰূপ জিলাৰ যিখিনি আমাৰ সাংস্কৃতিক প্ৰেমী ৰাইজ বা নিজৰ যি অভিজ্ঞতা আছে, সেই অভিজ্ঞতা ব্যক্তি থকাসকলক আমি অহা 7 ছেপ্টেম্বৰ তাৰিখে ৰঙিয়া মহাবিদ্যালয়ত আহি আপোনালোকৰ যি মানে পাৰদৰ্শিতা, সেই পাৰদৰ্শিতা মানে দেখুৱাবৰ কাৰণে আমি আহ্বান জনাইছোঁ। অন্য বছৰৰ দৰে এই বছৰৰ আমি ৰঙিয়া মহাবিদ্যালয়ত বডোলেণ্ড গট টেলেণ্ট ছিজন 2টো আমি পাতিবলৈ মানে হাতত লৈছোঁ। সেয়েহে যিকেইজন ব্যক্তিয়ে মনত খুব আগ্ৰহ কৰি ৰাখিছে, আপোনালোকে আহি অহা 7 ছেপ্টেম্বৰ তাৰিখে ৰঙিয়া মহাবিদ্যালয়ত আপোনালোকৰ পাৰদৰ্শিতাৰ অডিশ্যন দিব পাৰিব। ইয়াত এটা মাচুল মানে বান্ধি দিয়া হৈছে, সেই মাচুলটো আপোনালোকে দি ইয়াতে অডিশ্যন ল'ব পাৰিব। আৰু লগতে ইয়াত প্ৰথম পুৰস্কাৰ হিচাপে ঘোষণা কৰা হৈছে 1.5 লাখ টকা। প্ৰথম মানে আপোনালোকৰ অডিশ্যন ৰঙিয়াৰ পিছত আপোনালোকে ওদালগুৰিৰ পিছত যি মেগা অডিশ্যন হ'ব, সেই মেগা অডিশ্যন আমি এতিয়ালৈকে ঠাই আপোনালোকক কোৱা হোৱা নাই। সেয়েহে অহা 7 ছেপ্টেম্বৰ তাৰিখে কামৰূপ জিলাৰ যিকোনো ব্যক্তি মানে যি পাৰদৰ্শিতা, আপোনালোকে সেই পাৰদৰ্শিতা 7 ছেপ্টেম্বৰ তাৰিখে দেখুৱাবলৈ আমি কামৰূপ জিলাৰ হৈ পেলাই আপোনালোকক আহ্বান জনালোঁ। ধন্যবাদ।